हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे जबनि खौरां शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय आसाम डायरेक्ट रिक्रुटमेन्ट रिजाल्ट माने एडिशनेल रिजाल्ट बियो स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसननि आन्डाराव जानायमोन जाय 2022 आव बियो सेप्टेम्बर बे समाव जादोंमोन ना होमबा लोगोफोर। दायो बिनिनो माखासे एडिशनेल रिजाल्ट जाय रिटेन टेस्ट इन्टारभिउ आरो स्किल टेस्ट जाखांजोब्बाय। बेबो जाखांनानै नोंथांमोनहा लास्ट एडिशनेल मेरिट लिस्टआव नोंथांमोनहा जब मोनबाय फाइनेलि। टटेल बियो दंमोन 25,807 ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जयै। बेखौ नोंथांमोना जायफोर साक्सेस खालामनानै मोननो हाबाय बेनि एडिशनेल रिजाल्टखौ जोङो दायो नायगोन। बेखौ डिक्लेयार होदोंमोन 30 आगस्ट बे मासनि 30 आगस्ट 2023 देग्लाय। बेखौ मैयासो बेखौ डिक्लेरेसन खालामनाय एबा डिक्लेयार होनाय जादोंमोन। दायो नोंथांमोना नायनो हासिगोन बेनि माखासे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै। दायो जोङो बेहाय सिगांनि भेकेन्सि बियो टटेल जों बेहाय नायनो हायो। बेहाय गासिबो क्लासिफाइड खालामनानै देखायदोंमोन। बेहाय माखासे भेकेन्सिफोरखौ गोबां पस्ट भेरियास पस्टनि बियो मोनसे जब ओंखारनायमोन बियो। दायो नोंथांमोना बेखौ बेहाय गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हायो, नाथाय बेखौ नांलायला जों डाइरेक्ट PDF फाइलाव बेसेबां माने लिस्टआव गाखोखो रिजाल्टआव गाखोखो एबा सोर मा डिपार्टमेन्टआव मोननो हाखो बेखौ जोङो दायो नायगोन फारियै। जोङो नैबेहाय जोङो क्लिक खालामदो। बेहाय क्लिक खालामोबा जोङो ग्रेड 3 नि मेरिट लिस्टखौ जों नुनो हागोन। ग्रेड 3 आ जाहैबाय बेवहाय HS2 बेहाय डिग्रीमोन बेहाय लोगोफोर। बेहाय डिग्री बेनिफ्राय एडिशनेल मेरिट लिस्ट बेहाय क्लास 4 बेहाय HSLC बेनिफ्राय क्लास 4 मोनसे दंबावो पेपार 2। बे पेपार 2 आव जाहैबाय 8 पासफोरनि। दायो जोङो बेनि PDF फाइलखौ फारियै नायगोन। दायो जोङो फार्स्ट टाइम बेवहाय क्लिक खालामनानै नायगोन। जोङो एडिशनेल मेरिट लिस्ट क्लास 3 एबा बेहाय जोङो डिग्री पासफोरनिखौ नुनो मोनगोन। बेवहाय दायो जोङो बेहाय नुनो मोनबाय स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन फर क्लास 3 एबा ग्रेड 3 बियो बेनो जाहैबाय ग्रेजुवेटफोरनि। बेहाय नुनो मोनखादों जोङो मा होनदों बेहाय नायदो क्वालिफिकेसन बेचेलर डिग्री विथ कम्पिउटार साइन्सफोरनि थाखाय बियो। बेवहाय रल नाम्बार बेनिफ्राय बेवहाय एप्लिकेसन नाम्बार बेवहाय टाइप खालामोबा जों नुनो मोनगोन। थोंजोङै नायनोबो हायो। बेनिफ्राय नोंथाङा गोजौआव मोनसे अपसन नुनो मोनदों। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै डाइरेक्ट एप्लिकेसन नाम्बार होनानै आरो नामखौ टाइप खालामनानैबो नोंथाङा सार्च खालामनानै नायनो हायो। जेरै बेफोरबायदि थुनानै बेनिफ्राय नोंथाङा बेहाय नामखौ टाइप खालामदो ओमफ्राय सार्च खालामदो। बेफोरबायदि जों नायनो हायो। दायो नेक्स्ट जोङो नायगोन। जों फारि फारि ओरै नायलांदो। बेहाय नाम मेनसन खालामनाय गैया। कम्पिउटार साइन्स डिग्री पासफोरनि बियो। बेनिफ्राय जोङो बेक थांफिनसै। बेनिफ्राय जोङो पेपार 1 क्लास 4 निखौ जों नायगोन। मबाइलाव प्रब्लेम। दायो जोङो ग्रेड 4 नि जाय HSLC पास बिथांमोननि थाखाय बियो बेहाय नुनो मोनदों नेम आरो रल नाम्बार एप्लिकेसन नाम्बार। नोंथांमोना बेवहाय रल नाम्बार टाइप खालामनानै नायनोबो हायो। बेहाय रल नाम्बार टाइपबो खालामनो हायो एबा एप्लिकेसन नाम्बारखौबो टाइप खालामनो हागोन आरो जिखुनु जाया नाम नोंथांनि नामखौ टाइप खालामनानैबो सार्च खालामोबा खेबसेनो मोननो हायो। मानो होनब्ला बेहाय गोबां बुरजा PDF दं। बेयाव 8टा बेनि लिस्ट सिरियाल नाम्बारखौ जोङो नागिरनायाबो गोरलै बाथ्रा नङा। बेहाय डिपार्टमेन्ट वाइज नोंथाङा मा डिपार्टमेन्टआव सेलेक्ट जादों बेखौबो नोंथाङा नुनो मोनो। बेवहाय डिपार्टमेन्टखौबो होनाय जाखादों। सोरबा पन्चायत रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट मोनदों, सोरबा स्कुल इडुकेसन मोनदों, सोरबा स्कुलाव मोनदों। बेफोरबायदिनो गोबां सोरबा टुरिज्म डिपार्टमेन्ट बेफोरबायदियाव मोनदों। गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव मेरिट वाइजआव नोंथांमोनखौ बेवहाय क्लासिफाइड खालामनाय जादों। बेहाय गोबां फाइल दङ। बेहाय गासै 8टा दङ। जोङो बेवहाय नायनो हायो। बर'फोर मोनदोंना मोनाखै जों बेहाय चेक खालामनानैबो जों नायनो हायो। बेहाय नायदो दैमारि सासे नुनो मोनबाय आं। बेवहाय दैमारि
बिथाङा बर' जोबोद खम भेकेन्सि जों आवगायनानै लानो हायो बर'फ्रा जों गोबां खम दायो जों नेक्स्ट नायबावगोन मोनसे बेनिफ्राय फैबावदो पेपार 2 जाहैबाय बेवहाय 8 पासफोरनिमोन बियो 8 पासफोरनि थाखाय बेहाय जों क्लिक खालामनानै जों नायगोन PDF खौ डाउनलड खालामनानै दायो जों नायबावदो बियो पेपार 2 आवबो जाय 8 पास बिथांमोननि थाखाय बियो 8 पास बिथांमोननि बियो रिड आप टू क्लास 8 बेहाय होखादों बेहाय ग्रेड पेआबो होनाय दंखायो लोगोफोर बेहाय डिपार्टमेन्ट दङ डिपार्टमेन्टआबो बेहायबो गोबां गुबुन दङ एडुकेसनाव मोनदों सोरबा फरेस्ट एबा इनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टआव मोनदों बेबायदिनो पाब्लिक वार्क्स बिल्डिं नै बेफोरबायदियाव मोनदों टेक्सटाइल हेन्डलुमावबो सोरबा मोनदों बेफोरबायदि जों बेहाय बर' सुबुंफोर दंना गैया सार्च खालामनानै नायबावनि र' गाहायाव जोङो फैदो बसुमतारी आं सासे नुनो मोनबाय नैबेवहाय बसुमतारी बिथांनि मुङा मा होनदों ब्रह्मेश्वर बसुमतारी बिथाङा मायाव मोनदों पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव मोनदों बिथाङा बे डिपार्टमेन्टनि आन्डाराव मोनदों नाथाय ग्रेड 4 बिथांनि जबआ दायो बेहाय जों फारि जों बेफोरबायदिनो नायलाङोबा जोङो चेक खालामोबा मोननो हाबावगौदां साथाम साब्रैसो नै बर' मोनबावबाय सासे नुनो मोनबाय आङो बेवहाय गितारानि बर' बियो सासे हिनजाव मानसिबो जानो हागौ हायार बेहाय मा मोनदों हायार टेक्निकेल इडुकेसन डिपार्टमेन्टआव मोनदों बिथाङा इडुकेसन डिपार्टमेन्टनि आन्डाराव आरोखि ना दायो लोगोफोर नोंथांमोना चेक खालामाखैबा बेनि एडिशनेल लिस्टखौ चेक खालामदो दायो भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनहा नायदोंबा स्टेपखौ मोजाङै नायनानै लादो थेंक इउ फर वाचिं